खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ जोबजासिम नायलांगोन। NLFजों एरख'जानाय सा 10 सुबुंफोरा सनितपुर जिल्ला पुलिस बिफाननो गावखौनो गथायनानै होबाय। गावखौ पुलिसनो गथायनानै होनाय NLFनि सा 10 सोद्रोमाफोरा फारियै सनितपुर जिल्लानि गेवलां बसुमतारी, क'क्राझार जिल्लानि तरुण बसुमतारी, चिरां जिल्लानि जिसया बसुमतारी, सनितपुर जिल्लानि गिबियान बसुमतारी, चिरां जिल्लानि बिदाय नार्जारी आरो चिरां जिल्लानि एलसन बसुमतारी होननानै मिथिनो मोन्दों। गावखौ गथायफैनाय सा 10 सुबुंनि सायाव NLFनि गाहाय एम बाथा बिथाङा बुंथिदों दि सा 10 सुबुंफोरा डाकातिनि मोनसे हानजा गाव-गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय खावलायफैनायलाय एम बाथा बिथाङा पुलिसजों जगाजग खालामनानै सारेन्डार खालामहोदों होननानै फोरमायथिदों। बिसोरो NLFनि मुं लानानै साननैसो दंमोन, नाथाय रांनि थाखाय मोनसे डाकाति दानानै रां लुथिदों आरो बिसोरनि थाखायनो दाय गैयै सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों। बिसोरनि हानजानिफ्रायनो बागमारायाव लुथिनाय जाथाय, किसान बाजार खामारपारायाव लुथिनाय जाथाय जेराव राजा बर'खौ गावथारनाय जादों आरो फकिराग्रामाव सासे फोरोंगिरिखौ बुथारदों होननानै बुंथियो आरो बिसोरो NLF आफादखौ फानदों होननानैबो बुंथियो एम बाथा बिथाङा। गुबुन फारसेथिं गावखौ पुलिसनि आखायाव गथायफैनाय सुबुंफोरा फोरमायथिदों दि बिथांमोनहा जेबो दाय गैया, नंखाय दायाव मानो गावथारजानो, बेनिखायनो गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय गावखौ गथायफैदों होननानै फोरमायथिनानै लादों आरो गोदान आफाद दानो नागिरदों होननानै फोसावनायनि थाखाय खारनानै दंमोन। लोगोसे न'आवनो गोजोनै थानो लुबैयो, बेनिखायनो ओंखारबोदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। गावखौ गथायफैनाय जाथायखौ लानानै पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला गावखौ गथायनाय सा 10खौ NLFनि सोद्रोमा होननानै मिथिगौ, अब्लाबो नायबिजिरनाय जागोन। नायबिजिरनायनि उनाव फोरमायथिनानै होगोन होननानै बुंथिदों पुलिस बिफाननिफ्राय। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा खौरांगिरि मेल खुंदों। रंजालि बैसागु खुंनो थाखाय आसाम सोरखारा फोसावनाय 1,50,000 रां अनसुंथाइ होनायनिफ्राय जानगाराव दोनदों बर'नि रंजालि बैसागु खुंग्रा आफादखौ। क'क्राझार जिल्ला खुंथाया बर'नि रंजालि बैसागु खुंग्रा आफादखौ जानगाराव दोनदों, जायखौ लानानै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा खौरांगिरि मेल खुंदों। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला आसाम सोरखारा रंजालि बैसागु एबा बिहु खुंनो थाखाय खुंफुं आफादफोरनो 1,50,000 राङै फोसावनायखौ मोननो थाखाय क'क्राझार जिल्ला खुंथाया रावनोबो मिथिहोआलासे थांनाय 6 फेब्रुवारियावनो मोन 11ल' आफादफोरनि फारिलाइखौ दैथायहरखुमादों, जेराव मोनसेबो बर'फोरनि रंजालि बैसागु खुंग्रा आफादफोरनि मुं गैया, जाय जोबोद दुखुनांथाव होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। क'क्राझार जिल्ला खुंथायनि बेबायदि खालामनायजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन हारिनि बैसागु खुंग्रा गासै 200निबो गोबां आफादफोरानो थालांनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। बेराफारसेथिं आसाम सोरखारा फोसावनाय बे अनसुंथाइखौ बिथांमोनहा गोबां मिजिंजों नेनानै दंमोन होननानै फोरमायथिदों। आसाम सोरखारा होनाय बे अनसुंथाइखौ माब्ला मोनफुंगोन बेखौ माखासे आफादफोरा सोंहरबाय थानायाव DC अफिस आरो सार्कोल अफिसाव थांनानै सोंहैनायावसो मिथिनो मोन्दों। थांनाय 6 फेब्रुवारियावनो माखासे रंजालि बैसागु खुंग्रा आफादफोरनि मुं फारिलाइखौ DC अफिसनिफ्राय दिसपुरसिम दैथायहरखाबाय, जाहाथे उननि समाव क'क्राझार जिल्ला खुंथाया बेबायदि माइगाब जुजाय खालामा, बेनि थाखायबो खावलायो बिथांमोनहा आरो नटिस फोसावफिननानै थालांनाय रंजालि बैसागु खुंग्रा आफादफोरनोबो अनसुंथाइखौ होयो, बेनि थाखायबो खावलायो। बेनि अनगायैबो BTC सोरखाराबो जाहाथे जे एसे हायो गावनि फारसेनिफ्राय रंजालि बैसागु खुंग्रा आफादनो अनसुंथाइखौ होयो, बेनि थाखायबो बिथांमोनहा खावलायहरो। क'क्राझार जिल्लानि अभयाकुटियाव बिब' बिनानाव सानैखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ कर्टआ फोसावबाय। फैगौ 8 एप्रिलाव दुथांफोरनि साजाखौ बिजिरसालिया फोसावगोन। थांनाय 11 जुन 2021 मायथाइयाव अभयाकुटिनि बिब' बिनानाव रबिता राभा आरो समायना राभाखौ 3 दुथांफोरा जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन। न'नि साखाथियाव थानाय हाग्राबारियाव मोसौ लायनो थांनाय समावनो 3 दुथांफोरा लोगो मोननानै सानै बिब' बिनानावखौ जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन आरो फासि नांनाय महर होनो थाखाय थाइजौ बिफां सायाव आलायनानै दोनलांदोंमोन। बे जाथायखौ लानानै क'क्राझार पुलिसा फरिजुल रहमान, नासिबुल आली शेख आरो मजामिल शेख 3खौ हमदोंमोन आरो दुथांफोरनि हेंथायै चार्जशीट फाइल खालामदोंमोन। लोगोसे क'क्राझार पुलिसा बेनि सायाव संदाननाय हाबाखौ मावबाय थादोंमोन। मैया क'क्राझार स्पेशल जाजआ दुथां 3खौ दायनिगिरि होननानै फोसावबाय आरो फैगौ 8 एप्रिलाव दुथांफोरनि जोबथा साजाखौ फोसावगोन।
थांनाय 11 जुनाव जिनाहारि आरो बुथारनाय जाथायनि सायाव बिजिरनाय मोननायनि उनाव राभा आइजो काउन्सिलनि आफादगिरि तुरुलता टांगुई बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांजों लोगोसे पुलिस प्रशासनखौ महिला संगठननिफ्राय साबायखर बावदों आरो बे थार बिजिरनाय मोननायजों समायना राभा आरो रबिता राभा बिथांमोननि जिउमाया गोजोन मोनगोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे दायनिगिरि दुथांफोरखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव दोननाय नङाब्ला फासिनि साजा होनांगौ होननानै बुंथियो जाहाथे इयुनाव रावबो दुथांफोरा दाय गैयै आइजोफोरखौ जिनाहारि खालामनो गोहो मोना। बिटिसि रांबावजा जथुमाखौ लानानै एमसिएलए प्रेस मुसाहारिनि खौरांगिरि मेल। साननैसो सिगां बिटिसिनि इएम अरुप कुमार दे बिथाङा बिपिएल कार्ड गोनां दुखुथिया सुबुंफोरनो देहा सावस्रि फाहामथाय होनो थाखाय रांनि अनसुंथाइ होनो थाखाय एमसिएलएफोरनि फान्डखौ बांहोनाय जाबाय होननानै बुंथिदोंमोन। नाथाय एसेम्ब्लियाव बिनि सायाव सोंथि खालामनायाव बेबायदि खोथा बुङाखै होननानै अरुप कुमार देआ बुंथिदों होननानै फोरमायथिदों प्रेस मुसाहारिया। बिनि अनगायैबो सुबुं खुंथायाव बेरेखा दोलोआ जिबायदि मोन्थाय मोननांगौ बे मोन्थायखौ मोननो हायाखै आरो बेबायदि सालायलांबाय थायोब्ला बिटिसि सरकारा माब्लाबाबो जौगानाय नङा होननानै फोरमायथियो बिथां प्रेस मुसाहारिया। बेनि अनगायैबो प्रमद बर'नि सायाव बिथां प्रेस मुसाहारिया बुंथिबावदों दि प्रमद बर'आ रायजो राजाफोरनो गिदिर गिदिर खोथा होनायखौ मावनो हायाखै। गेदेर गेदेर बिथांखिफोर लायो नाथाय बेखौबो नांगौ बायदि मावफुंनो हायाखै। लाइमोनफोरनो साख्रि होनायनि खोथा होदों नाथाय बाजेटआवबो साख्रि होनायनि जेबो खोथा नुवाखै। आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनो रां होनायनि खोथा बुंदोंमोन बेखौबो बाजेटआव नुनो मोनाखै होननानै बुंथियो बिथां प्रेस मुसाहारिया। बेफोरनि अनगायैबो सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 15,000 कौटि रां मोननो गोनां दं बे रांखौबो लाबोनो हायाखै। नाथाय रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायनि सोमोन्दै सोंथि खालामोब्ला जेब्लाबो बिपिएफनि 17 बोसोर सोरखार सालायनायनि सायाव खोथा बुंनानै आनज्रायनानै थाबोदों होननानै अजद होबावो बिथाङा। बेफोरनि अनगायैबो रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिएफिफोरखौबो उदां खालामनो बिटिसि सरकारा जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै। एक्स एनडिएफिनि लाइमोनफोरनो साख्रि होनायनि राहा खालामाखै। रिहेबिलिटेसनखौबो होजोबाखै आरो दिनैसिमबो वारेन्ट थाङो होननानै बुंथिदों एमसिएलए प्रेस मुसाहारिया। जिउनि सोलायै जिउ राजा बर'खौ गावथारग्रा मनजित बसुमतारीखौ पुलिसआ गावथारफिनबाय। थांनाय सानसे सिगां चिरां जिल्लानि सिङाव थानाय किसान बाजार खामारपारा गामियाव दुथांफोरा पिस्तल दिन्थिनानै मनरन्जन नार्जारिनि न'आव लुथिदोंमोन। जेराव दाखाथि जानायनिफ्राय रैखा मोननो थाखाय मनरन्जन नार्जारिया बिबोनां राजा बर'नो खौरां हरनायाव राजा बर'आ दाखाथि जानायखौ होबथानो फैदोंमोन। बेयावनो दाखाथिफोरा दाय गैयै राजा बर' 20 बोसोर बैसोनि बिथांखौ गुलि गावनानै थांदोंमोन जायजों राजा बर'आ जिउ खोमानो गोनां जादोंमोन। जाथाय जानायनि उनाव दायनिगिरि मनजित बसुमतारीखौ चिरां जिल्लानि हाग्रामा दालां सेराव मोनाबिलि समाव पुलिसआ गावथारफिनबाय। बेनिखायनो समाज बेरेखा खामानि जेरै सिखाव दाखाथिनि अनगायैबो ड्राग्स फालांगि, गान्जा फालांगि, दंफां खावनाय बायदि बायदिनिफ्राय गोजानाव थानायानो गाहाम। मानोना आसामाव दासान्दि एनकाउन्टार खालामनाय जाथाय जाबाय थादों। गोबां दायनिगिरिफोरानो एनकाउन्टारजों जिउ रैखा मोनदोंब्लाबो गोबाङानो जिउ खोमानो गोनां जादों। बेनिखायनो गुबैयै जोंनि बर' सुबुंफोरा आयेन बेरेखा, समाज बेरेखा खामानिनिफ्राय गोजानाव थानाया गाव गावनि थाखाय गाहाम जागोन। राजा बर'खौ गावथारनाय जाथायनि दायनिगिरिनि सायाव चिरां पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला राजा बर'खौ गावथारखांनायनि उनाव धालिगाव पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। बेनि उनाव नायबिजिरनायाव माखासे सुबुंफोरनावबो सोंनाय फिननाय लानाय जादोंमोन आरो टेकनिकेल इनपुटनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला राजा बर'खौ गावथारनायाव सानै सुबुङा आखाइ दंमोन। सासेनि मुङा मनजित बसुमतारी खामारपारानिनो आरो गुबुन सासेनि मुङा लक्षिराम दैमारि बङाइगावनि। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला मनजित बसुमतारीखौ चिरां पुलिसनि मोनथाम हानजाया साननिफ्रायनो नोजोर होबाय थादोंमोन। बे समाव मनजित बसुमतारीया थंखौ सोलायबाय थादोंमोन। बेनि उनाव मोनानि समाव 9निफ्राय 9:30 रिंगासोआव निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव मनजित बसुमतारीखौ चिरां पुलिसआ एरेस्ट खालामदों। बेनि उनाव सोंनाय फिननाय लानायाव गिबियाव राजा बर'खौ गावथारदों होननानै सिमान लायाखैमोन नाथाय उननि समाव सिमान लादों होननानै फोरमायथियो। सोंनाय फिननाय लानायनि उनाव फोरमायथिनाय बायदिब्ला मनजित बसुमतारीया जाथाय खालामखांनायनि उनाव बिजनि फारसे थांनायाव पिस्तलखौ हाग्रामा दालां सेराव दोनखुमा लांदोंमोन। हमजाखांनायनि उनाव बे पिस्तलखौ लायनो थांनायावनो मनजित बसुमतारीया खारनो नागिरदोंमोन। बेयावनो पुलिसआ गावनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। गुबुन सासे दायनिगिरिया दा खारखोमानानै दं होननानैबो फोरमायथिदों चिरां पुलिसआ। आसाम पुलिसआ हाइलाकान्दिनिफ्राय गासै 20 लाख रांनि गोबां खावनाय मबाइल बोखांनो मोन्दों। हाइलाकान्दिनि एडिशनेल एसपि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला सीसीटीवी फुटेजनि सायाव बिथा खालामनानै सानै सन्देह खालामजानाय सुबुंखौ हमदोंमोन। बेनि उनाव सोंनाय फिननाय लानायाव सानै सन्देह खालामजानाय सुबुङा गावसोर मबाइल खावनायखौ सिमान लादों। उनाव सोंनाय फिननाय लानायनि गेजेरजों सासेनि न'निफ्राय गोबां खावनाय मबाइलखौ बोखांनो हादों आरो आद्रा थानाय मबाइलखौ हाइलाकान्दिनिनो गंसे स्टेडियामनि बाहायि बाथरुमनिफ्राय बोखांनो हादों। गासै 20 लाख रांनि गोबां मबाइलखौ बोखांनो हादों।
बेनि अनगायैबो गुबुन मोनसे जाथायाव गुबुन गुबुन सुबुंफोरनि एटीएम कार्डनि गेजेरजों रां खावग्रा इन्टारस्टेट गेंनि सोद्रोमाफोरखौ हमनो हादों। गुबुन गुबुन स्टेटनि सुबुंफोर थानाय इन्टारस्टेट गेंनि साथाम सिखावफोरखौ पुलिसा बरपेटानिफ्राय हमदों। साथाम सिखावखौ हमनायजों लोगोसे पुलिसा सिखावफोरनिफ्राय मोन 35 एटीएम कार्ड, मोनसे सुइप मेसिन, गंसे कार, गंनै मबाइल आरो माखासे नगद रां हमनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादा मैया 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों। बिथांमोनहा बे 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारिखौ चिरां जिल्ला डीसी हेडक्वार्टारनि मोखाङाव लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै दिपेन बर' बिथाङा बुंथिदों दि सप्तासेनि गेजेराव चिरां जिल्लायाव गोजोन गैयै थासारि जाबाय थानायखौ लानानैनो बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों आरो बावैसो सिगां चिरां जिल्ला किसान बाजार खामारपारायाव दाखाथिफोरा दाय गैयै राजा बर'खौ गावथारनाय जाथायखौ सोंखारिदों बिथांमोनहा आरो बेफोर जाथायखौ बन्द खालामनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि, आसामनि नखर बिफान आरो पुलिस बिफाननिसिम गोख्रों राहा लानो थाखाय खावलायदों। बेनि अनगायैबो जाहाथे बिजिरनायखौ मोननो हायो बेनि थाखाय सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों होननानै फोरमायथियो दिपेन बर' बिथाङा। मानोना बुथारलायनायजों बुथार जानायाबो बर' आरो बुथारग्राखौ पुलिसा एनकाउन्टार खालामोब्लाबो बर'निनो जिउ खहा जायो आरो सासे बर'नि जिउ खहा जायोब्लानो गोबां खहा जायो होननानै बुंथियो बिथाङा। बेनिखायनो जायफोर सुबुंफोरा हाथियार लानानै खारनानै दङ एबा आन्दायनानै दङ बिथांमोना जाहाथे समाज सिबिनाय आरो समाज दानायाव बाहागो लाफैयो बेनि थाखाय खावलायहरो। बेनि अनगायैबो बेफोर जाथाया राजखान्थियारि खैसार ना सोरबा लाइमोनफोरा खुद्रिनानै हाथियार लानानै समाज बेरेखा खामानि मावदों बेखौ साननो गोनां होननानै बुंथियो दिपेन बर' बिथाङा। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव गोदान खौरां मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।